दिनै 2022 मायथाइनि 11 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बिथांनि सावस्रिखौ खौरां लाहैदों। बिटिसि LA नि लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारि बिथाङा बिटिआर गोरोबथानि मख'जाथावसिन दफाफोरखौ सोलिफुबाय थानाय पार्लियामेन्टआवनो मावफुंगोननि इसारा जेलाव थानाय NDFBफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि दाबि बारग' NDFBफोरनि गासैबो केसआ जोबनांगौनि दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि हादोरनि मिरु नखर नेहाथारि IAS गबिन्द महन बिथांजों दिपेन बर' बिथां, रायजोसभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथां लोगोसे MP जयन्त बसुमतारी बिथांमोना बिटिआरनि जौगाथायनि खामानि मावनो गोख्रों सावरायदों। सोलिबाय थानाय पार्लियामेन्टआवनो 125थि एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि दाबि कार्बि आंलंनि बर'फोरनो ST हिल स्टेटास होनाय, NDFBफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो 1,500 कौटि रांनि जर'खा जौगाथाय पेकेजखौ जौगाथाय गायसननाय बायदि बायदि सावरायलायदों। दिनै गोथार मंगलबार सानाव मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव कलियाबर जिल्लानि सा 200निबो बांसिन बाथौसाफोरा आर'ज गाबफैदों। बोसोन बिबुंथि लाखिदों लोगो आफादगिरि मन'रम बर', गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांमोना। BTC चिफ रिलिफ फान्डआव फकिरग्राम कलेजनि गोरायुं मनज ब्रह्म आरो बिथांनि स्टाफफोरा 50,000 रांनि अनसुंथाइ चेक होदों। BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनो। काजिरंगायाव जिब साफारिजों दावबायनायाव माखासे गोदान नेमखान्थिखौ फोसावदों। गोदान नेम बायदियै काजिरंगायाव जिब साफारिजों दावबायनाय समाव गावारि मबाइल फनफोरखौ गनायथि होनाय जायाखै। थांनाय मैया समाजारि बिजों खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावजानाय 4 लाइमोन सिख्ला गोमानायखौ मोनफिनबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला खौराङाव गोसारनाय लोगो लोगोनो दांतल पुलिस बिफाना गोब्राब नाजानायनि गेजेरजों रङिया रेल स्टेशनाव मोननो हादों। दिल्लीनि जन्तर मन्तराव राभा माहारियारि आफादफोरनि गोख्रों धरना। जों बिबायनाय नङा, संबिजिरनि मोनथायखौ नांगौ। राभा हासंखौ 6थि सेडुल फारिलाइयाव सोसननांगौ दाबिजों हादोरनि राजथावनियाव दिल्लीसल' धरना हाबाफारि गोमखांदों। जन्तर मन्तराव थामोनथा आरो गावबा गावनि रैखाथिनि जुजिनाय 6थि सेडुलनि फारिलाइयाव सोसनाब्ला हादोरसायाव गोख्रों सोमावसारनायनि हुमखि। सोरखारि सुबुंथान्दैफोरनि हेफाजाबाव धरना हाबाफारियाव MLA टंकेश्वर राभा, पबित्र राभा आरो राजु मेस बिथांमोना बाहागो लादोंमोन। हजाय पुलिस बिफाना 27 केजि गान्जाजों लोगोसे सा 4 सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरानो जादों सुमेन देब बर्मा, पबित्र देब बर्मा आरो 2 आइजो रेखा देब बर्मा आरो शिबानी देब बर्मा होनना सिनायथि होदों। गुवाहाटी रुपसि बिरखं सिबिथायनि मोजां खौरां। बिरखं बिथांखियाव खम जाबाय बिरखंनि भारा। 639 रांनिफ्रायनो बिरखंनि टिकेट धुबुरीसिम हान्थिनायाव गोदान फोनांजाब। 40 मिनिटनि गेजेरावनो सौहैगोन हान्थिगिरिया। हादोरनि गासैबो ओनसोलफोरजों लोगोसे गसाइगावआवबो 80थि उदांस्रि सान फालिनो थाखाय खुंथाय बिफाना गोख्रोङै साखाफारा जादों। गसाइगाव महकुमा खुंथायनि बानजायनायावबो गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे बोसोरावबो गाहायै फालिनो गोनां उदांस्रि साननि थाखाय गसाइगाव सोहोरनि खाथि खाला थानाय गं 10निबो गोबांसिन गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि फरायसाफोरजों लोगोसे NCC आरो पुलिस बिफानाबो पेरेड खालामनाय हाबाफारिखौ सोलिगासिनो दङ होनना फोरमायथिदों। JEE आनजादाव उथ्रिनो हानाय उदालगुरि जिल्लानि कालाइगाव केन्दिरिनि तुरुन चौहाननि NIT सिलचराव मुं थिसननो थाखाय 4,50,000 रांनि अनसुंथाइ होदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। ख्रिस्टियानफ्रा दे बिलिभ जिजास क्राइस्ट एज देयर सेभियर, बेखायनो बिसोरखौ ख्रिस्टान होननाय जायो। बिथांमोना जिसु ख्रिस्टखौहाय फोथायो, ओमफ्राय जिसु ख्रिस्टखौ फोथायनायखाय बिथांमोनखौ ख्रिस्टान होनना बुंनाय जादों। ओमफ्राय धोरोमनि मोन्थायाव बे दं, नों जेखौ फोथायो बेखौ नोङो फोरमायनांगौ। सेन्सासआ मोनसे बेबादि रेकर्ड, गभर्नमेन्टनि टप स्टेटासनि मोनसे बियो रेकर्ड। बेवहाय नोंनि जि सिनायथि होगोन बे अल अभार इन्डिया गभर्नमेन्टनि आरो स्टेटुटरि रेकर्डसआव बियो स्टेन्ड जानानै थागोन। बेखौ खुनु पाब्लिकआ थांनानै इन्टारप्रेट खालामनो हाया आरो डिलिट खालामनो हाया।
बे नंगुबै रेकर्ड थ' बेवहाय सासे ख्रिस्टियाना जाया जिसुखौ फोथायनानै ख्रिस्टियान जाबाय बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनिफ्राय मोनसे रोखा खालामनानै होदों जे फैबाय थानाय सेन्सासाव बाथौइज्म लिरा बेखौ जोङो जेबो बुंनांगौ गैया आरो बे बुंनाय माने बाथौ धोरोमखौ दिनै नेवसिगारनाय आरो बर' माहारिनि गेजेराव मोनसे डिबेट लाबोबाय थानायनि बाथ्राखौसो फोरमायनाय जादों बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोनदोंब्ला बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै हारिमुवा जोनोम मोनदोंब्ला बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै बिमानि रावा जोनोम मोनदोंब्ला जों दिनै बाथौ धोरोमखौ मानो दिनै धोरोमारि आफादफोर बायदि मानो नायदों दिनै बाथौ धोरोमा जाहैबाय दिनै बयबो आंगो होननानै जोंनि बजबनानै लानो हानांगोन आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौबो दिनै माहारियारि आफादजों जों समान रुजुनांगौ दिनै फारसेथिंबा दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ धोरोमारि आफादजों नोजोर नायनानै जों माखासे बिथिङाव दिनै बर'नि गोनांथार सावरायनांगौ हाबाफारिफोरावबो दिनै सावरायनायखौ लिंहरनायखौ नुनो मोना मानो होनबा दिनै बयबो बाथौ धोरोमनि बिबानगिरि दिनै जों बाथौ धोरोमजोंनो फैजोबनाय दिनैसो जों दिनै मोनफा हयथ' जोङो गावबा गाव धोरोमजों हयथ' बास्लायलांदों बेखौ दिनै जों सोंखारिनाय नङा जों दिनै बयबो दिनै बाथौ धोरोमखौ दिनै गनायनानैब्लाबो गुबुन धोरोमखौ सिबिनो हायो बुंनो हायो जोंनो गुबै धोरोमानो बाथौ धोरोम जों बुंनो हायो मानो बुंनो हाया दिनै बाथौ धोरोमखौ दिनै इनाय बाथ्रा बुंनाय बाथौइज्मखौ जों लिरगोन गोबां सोंखारिलायनायनि बाथ्रानि गेजेरजों ससियेल मिडियायाव होबाय थायोब्ला मा जानो जोंनि गेजेराव जोङो गोबां डिबेट जाबाय थागोन जोङो जोंनि गेदेर गोलावफोरखौ जोंनि गेजेराव बाथ्रा बुंनो मोननायनिफ्राय गोजानाव जानगारावसो दोननानै लागोन बे हायावनो जोनोम मोनदों बे हायावनो बाथौआ जोनोम जादों बे हायावनो बाथौ धोरोमा जोनोम जादों आरो बे हायावनो रायजो संसार जानानै जोङो गावखौनो जोङो नासयनानै लाबाय थायोब्ला जों सोरखौ दिनैनि समा सोरखौ दुसिगोन समा दिन्थिगोन दा बेनिखायनो बयखौबो गोसो गोथारै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानाय बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो ससियेल मिडियायाव दिनैनिफ्राय जाहाथे बे बाथौइज्म आरो बाथौ धोरोमखौ लानानै जेबो दावराव दावसि जायालासे जों बयबो खौसेयै आगान सुरलांनांगोन आरो जों बयखौबो खावलायदों जाय जेरै दङ बेयावनो थागोन जोङो रावखौबो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा नोंथांमोना लिरथारनांगोन बे बाथ्राखौ जों बुङाखै खासेवनि मानेक अन्थाइ आरो खाला गुन्द्रा बेदरनि गोथार दै सान्थिखौ नोंथांमोना फोथायो नामा जुदि फोथायो बे रादाबा नोंथांनि थाखाय केन्सार टिउमार बायदि गेदेर बेरामफोरखौ फाहामनाय जागोन होननानै फोरमायथिदों दा फुजाबो होबाय दिनैनिफ्राय हरफिननाय जानोसै माने सेमोननिफ्राय बोसोरसे जाबायानो हरनो मोनिया माने मोदायजों मोदाय बान खालायनाय जादों आखाइ खाना होदों मा खालामनो दुखुनि बाथ्रा नै दा आफा बोराइ बाथौआ सोरखिथारबाय आरो एखेबारे सोरखिथारबाय आरो बिमा गंगान बे माबायाबो खासेवनि मानिकाबो समान खारसिगोन आरो दा फोसाबनो थाखाय आरो गथ' गथाय फोसाबनो थाखाय दा नै बिदिनो मेगन गोलैनाय जायो एसे एनै दान होलांनायफोरखौनो दा बेजों गावजों गाव बेफोरबायदि खालामोबा बान खाथेलायोबा बबेहाय सोरखिनो हानो बेखौ गें होबाय दा आफा बोराइ बाथौआनो गोजौ थाखोआव आफा बोराइ बाथौआनो दा बयखौबो फिसा नायसिगोन आरो माबायदि मुलि हरो दा मुलि बेदर आफानिया ओमफ्राय बै आइनि गंगा बिमानि खासेवनि अन्थाइनि दै मोनलांगोन आरो बेखौ दा बोसोरबेसे जाखो दिनैसिमाव होनाया मुलिया बेखौ बै सिगांनिखौ हरबाय बे थांबाय गैखाया रुखौ गोदान लाखायो मालाय रुखौ गोदान खालामनानै होयो आफायानो अननानै दा बियो फिसामोन ओमफ्राय सेमोनथ' हरनो मोनासै बान खाथे जाबाय मा खालामनो दा नै दासो दिनैसो हरनो नागिरदों गोदानानो जाबाय आरो दा मा बेरामनि थाखाय मोजां जागोन बे मुलिया दा बियो टिभियाव हामहैगोन जाहैबाय दा आंथ' नङा सनाफोर माने आफाया आंखौ बुंदों आरोखि बियो बिदियाव हामगोन फिसा बेबायदियाव हर होननानै बुंदों आरो आफा बोराइ बाथौआ बिदि होनदों आरोखि ओमफ्राय दा बेखौथ' जाहैनायाखै बै सिगांनिखौथ' बयबो हामदों बेनोखा मुलियाबो एखेयानोखा
माब्ला हरनाय जायो बिस्थिबार बारायाव हरनाय जानाय नङा अमाबैसा पुर्निमायाव बेखौ आं हरनाय नङा माने लांनो फैयोबा गय फाथै थाव बेखौ लानानै फैथों आरो जायगाया नांदरबारि ओमफ्राय फैनांगौआथ' ओरैहायसो फैनांसिगोन देवसिजों बाइकजोंबा बेजोंनो फैजागोन बेजों फैजागोन आरो बे नोंथाङा दि मुलि हरदों दा भगबाना नोंनो मुलिखौ होदों बे बाथौ धोरोमजों सोमोन्दो दं नामा दङ आफा बोराइ बाथौनि फारसे फोथायारिफोरखौ मा बुंनो सानो लांफैनो मुलि लांफैनो मानो खावलायनो सानो नामा दा बेखौ माने बयबोथ' हारसा बर' बांगाल जुंगाल लांफैगोन नालाय बासिया माने गावबागाव धर्मजों गावबागाव मालाय बांगालि जुंगालि जायखि जिखि जाया गिदिरनिफ्राय लाना